गसाइगावनि श्रीरामपुराव सोदै लाबोनाय जौ गोजा एबा बिलाथि जौखौ पुलिसा सम सम हमबोदों। दिनैबो गसाइगावनि श्रीरामपुराव गोबां बिबांनि जौ लाबोनाय गंसे गारिखौ हमनो हायो। खान्थि बेरेखायै जौ लाबोनायनि दायाव ट्राक सालायग्रा बिहारनि थागिरि अमलगिरिखौ पुलिसा हमदों। गंसे कन्टेनार गारिनि स्रोद चेम्बाराव 130 कार्टन जौखौ सोखोमानानै लाबोदोंमोन। सिमलतापु पुलिस आउटपस्टनि बिबानगिरि सन्जय रायनि दैदेननायाव NL02L1297 कन्टेनार गारिखौ लाखिनानै सेबनाय समाव स्रोद चेम्बारनिफ्राय गोबां बिबांनि मेकडुवेल आरो इम्पेरियेल ब्लु मुंनि जौ गोजाखौ मोननो हायो। Hey!